जौस्राङाव जोङो दिखिसिगोन, दैखांसिगोन। बेनि उनाव जोङो जोंनि दिनैनि गोदान बोसोरनि जोङो लोगो मोनलायदों दिनैहाय। देंखो मोनाबिलिखौ जोङो बेखेवनानै लासिगोन आलासि बिथांनिफ्राय। दा जोंहा फंबायजों बोसोर आं गोदान बुंखानाय बायदि जोंनि खेदान्दा जोंनि गामिनि उन्दै उन्दै गथ'सा जों लोगो मोनलायदों। प्रतिमा रतिमा ग्रुप डेन्स, नोंथांमोना रेडि जानानै थादो। मोजां मोजां फंबाय। आलासि मोजां। बेखेवखांनाय लोगो लोगो नोंथांमोननि मोसानायनि थ्रुयै जोंनि रंजानाय फोरबोखौ जोङो जागायगोन। बिनि उनाव गलाल' नुखायो आदा। साफ्रोमबो खेरदान्दानि रायजो राजा बिथांमोन, आइ आफा, बिब' बिनानाव साफ्रोमखौबो जोंनि लामा सामा थायालासिनो जोंनि बे जौस्रां सेराव नुजाफैनो थाखाय जोङो खावलायबाय। दा जोंनि आलासि, बे आलासिखौ जों थिखांनोसै। जोंनि मोसाखावरि बिथांमोनाबो साइडआव रेडि जाफैनो थाखाय खावलायबाय। दङ आरोना नै ब्रादार। जोंनि रतिमा ग्रुप डेन्स, गामिनि उन्दै उन्दै।